हेलो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ विदाउट स्किप फुल नायबानो जाबाय। दिनै फेरेंगानि सायाव रायलायगोन आरो प्रमद बर'नि सायाव रायलायगोन। नोंथांमोना भिडिअखौ विदाउट स्किप फुल नाय, अब्लासो नोंथांमोना बुजिगोन। दिनै फेरेंगाया बुंदों माने इभिक्सन खालामनायनि खोथा बुंदों, साहा बागान इभिक्सन खालामगोननो। बिथांमोना पावाराव फैयैनि सिगां गामि ओनसोलाव थांनानै ओरैबायदि दुगामारा गिदिर गिदिर प्रतिश्रुति आरो कमिटमेन्ट आरो एसुरेन्स होदोंमोन। पावाराव फैनाय लोगो लोगो रायजो राजाफोरनो गोरिब गुन्द्राफोरनो बे 5 बोसोराव विथिन 5 इयार्स 5 बोसोरनि गेजेराव बयनोबो हानि मोन्थाय समान मोन्थाय मोनजोबगोन, बयबो सुबिदा मोनजोबगोन होननानै प्रमद बर' आरो फेरेंगाया बुंदोंमोन। नाथाय दिनै बिथांमोना पावार नांगौ, पावार मोनबाय। रायजो राजाया सापर्ट खालामनानै दिनै इउपिपिएलखौ पावाराव लाबोबाय। किन्तु बिथांमोना दिनै रायजो राजाफोरखौ बेबायदि डमिनेट खालामनाय, गादबनाय, नेवसिनाय, नासयनाय बेबायदि खालामनाया जोबोद दुखुनांथाव आरो भेरि आनफर्चुनेट। दिनै पावाराव फैखांनायनि उनाव रायजो राजाफोरनो हानि मोन्थायखौ नोंथांमोना होनो हायो ना हाला, बिनि फिननायखौ रायजो राजाफोरनो फोरमायनानै होदो। पावाराव फैनाय लोगो लोगो हानि मोन्थाय होगोन होननानै बुंदोंमोन, हानि फाट्टालेन्ड होगोन होनना बुंदोंमोन। नाथाय दिनै फेरेंगा आरो प्रमद बर'आ मा खालामदों? रायजोफोर दिनै नोंथांमोननो आं खिन्थागोन, नोंथांमोना खोनासं। दिनै बिथांमोना माने गोरिब गुन्द्रा जायफोर रायजो जानानै दङ, बिथांमोनखौ दिनै इभिक्सन खालामनो नागिरदों। अब्ला नोंथांमोना मानोथो इउपिपिएलखौ मानोथो सापर्ट खालामखो? दिनै नोंथांमोनखौ फिन बिथांमोना माने पावार मोननानै उल्था नोंथांमोनखौसो दिनै इभिक्सन खालामनो नागिरदों। दिस इज भेरि आनफर्चुनेट। दिनैनि दिनाव दम दङब्ला फेरेंगा रायजो राजाफोरनो हानि फाट्टाया हो। बिदि गोदाव सोराव खोथा बुंनानै जेबो लाब गैया। रायजो राजाफोरखौ बेबायदि थगायनायनि जि फिथाइ, जि रिएक्सन, बिनि रिएक्सनखौ आफ्टार 2 इयार्सनि उनाव नोंथांमोना मोनगोन। नेबाय था, बे सिदा खोथा। आरो थैलाय उजिलाय इउपिपिएल सरकारखौ एबा पार्टिखौ रावबो सापर्ट खालामला, बे सिदा खोथा। 2 बोसोरनि उनाव रायजो राजाफोरखौ जेरैबायदि थगायदों, बे थगायनायनि फिननायखौ एबा फिनजाथायखौ नोंथांमोना 2 बोसोरनि उनाव मोनगोन। आरो दिनैनि दिनाव बे फेरेंगा प्रमद बर'आ लाजिनो रोङा। रायजोफोर मानो लाजिनो रोङा बिनि जाहोनखौबो आं नोंथांमोननो खोन्थागोन। दिनै सान्ति सुक्ति जाखांनायनि उनाव 3 बोसोर जालांबाय, नाथाय बिथांमोना बिटिआर मोनबाय होनना बुंदों। दिनैसिमबो बिथांमोना बिटिआरखौनो लिरनो हाया। अबावबा फेसबुक पेजावल' लिरो, खुगाजों बुङो बिटिआर मोनबाय होननानै बुङो। दम दङब्ला लिरलाय प्रमद बर', दम दङब्ला लिर। फेरेंगा लिर, बे बिटिसि गेटआव लिर। बारे बारे बुंदों आं, दम दङब्ला लिर। बुरबकफोर दम दङब्ला लिर, बुजिबाय? दिनै पावार नांगौ, पावार मोनबाय। बिटिआरनि पावारा फोरोथो लाजिनो रोङिफोर। रायजो राजाखौ बेसेबां थगायबावनो नागिरदों नोंसोरलाय? बोरो नोंसिनि एकर्डआ? 3 बोसोर जालांबाय, दिनैसिमबो लिरनो हायाखै। खुगाजों बिटिआर मोनबाय होननानै बुंदों। दम दङब्ला लिरदो ब्रा दे। बिटिसिखौ दानदो आरो बिटिआर लिरदो। खुगाजों बुंबा जाया, बुजिबाय? इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा गासिबो थगायजोबो, सिदा खोथा। हाग्रामायासो बर' जाथिनि थै गैया होननानै बुंलायबावो बिसोर। नोंसिनाव बर' जाथिनि थै गैया, सेन्टिमेन्ट गैया। आलादा रायजो बड'लेण्ड बिग्राफ्रा, हाग्राफ्राव खारनानै थाहैग्राफ्रा दिनै सान्ति सुक्ति खालामनानै बेबायदि खालामो। मैखिफोर लाजिनो रोङाखै नोंसोरो? बर' जाथिनि हिस्ट'रिनि खोथा रायलायनो फैदों, बड'लेण्डनि खोथा रायलायनो फैदों। लाजिनो रोङा बिसोरो। दम दङब्ला दिनैनि दिनाव फेरेंगा आरो प्रमद बर' बिनि फिननायखौ हो। दिनैसिमबो नोंथांमोना बिटिसि सेक्रेटारियेटनि लांगोना मोखाङाव मानि थाखाय बिटिआर व्हिच इज नन एज बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन, प्रमद बर'नि सुक्ति बियो बिटिआरनो, बे बिटिआरजोंनो थोजोबबाय, जेबो नांला होननानै दिल्लीयाव लिरना फैग्रा बर' जाथिनि नाम्बार 1 थगायसुला सुनि होननानै बुङोब्ला प्रमद बर' रायजोफोर सिदा खोथा बियो।
रायजोफ्रा बयबो सांग्रां जानाया मोजां।